खुलुमबाय बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरा बाख्नाय जाथों। नैथियावहाय आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव अननाय सिबिनाय लोगोसे खुलुमनायखौ आं जासिग्रोबाय। दिनै आङो आरजनि खावलायनाय हाबाफारि लानानै फैदों। बेनिखायनो जाय जाय बिथांमोना बाहागो लानो हागोन। अब्ला दिनैनि बिसयखौ आं लादों जाहैबाय आरज खावलायनायजों लोगोसे हाउ टु प्रे फर हिलिं। जोंनि जिउआव सोखा जानो थाखाय जों माबायदि आरज खालामनांगौ आरो माबायदि आरज खालामोब्ला इसोरा खोनासङो बिनि बिसय जों सावरायगोन। अब्ला जों बे हाबाफारिसिम थांनायनि सिगां जोङो दोंसे मेथाइ जों खोनासंनानै लाग्रोनि। नोंथांमोनखौ बे समाव आं खावलायबाय। साउन्डखौ मोजां खोनादोंना खोनायाखै अन्नानै खोन्थाब्ला गोजोननाय मोनगोन। बेखौ आं खावलायखानाय थाबाय। साउन्डखौ मोजां खोनादोंना खोनायाखै अन्नानै कमेन्टनि गेजेराव जों खोन्थाहरबा मोजां मोनगोन। थेंक इउ। अब्ला मेथाइ खोनासंदिनि जोङो। साउन्डखौ मोजां खोनादोंना खोनायाखै खोन्थाब्ला गोजोननाय मोनगौमोन। खोनादोंना? आंनि दामनाय साउन्डखौ रायज्लायनायखौ मोजां खोनादोंना खोनायाखै अन्नानै खोन्थाब्ला गोजोननाय मोनगोन। आच्छा मनि अके आंनि फिसाजोनि थाखाय आरज खालामदो दा फैगौ 3/11/2023 एग्जाम अके आरजनि खावलायनायखौ दा हरथ'नो नाङा आं दाहाय जेब्ला खावलायगोन नोंथांमोना बे समाव हरनो हागोन आंनो खावलायखानाय थाबाय।
जों मेथाइ खोनासंग्रोनि बेनि उनाव जों थांगोन हाबाफारि बायदि अके अब्ला जोङो दिनैनि हाबाफारिखौ नोंथांमोननो खोन्थाखाबाय आर'जनि खावलायनाय हाबाफारि बेजों लोगोसे इसोरनि गाहाम बाथ्रा जों गुसुङै सोलोंगोन बेनि उनाव आं आर'जनि खावलायनाय पइन्ट्सफोरखौ नोंथांमोननिफ्राय बिहरगोन जेब्ला आङो बिहरगोन अब्ला नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजोंहाय आर'जनि खावलायनायखौ फोरमायहरनो हागोन बेखौ आं खावलायनाय थाबाय अके कार्तिक बसुमतारी आमेन अके आमेन थेंक इउ मनि दाय बिउटिफुल सं अके थेंक इउ सो माच मनि अके मोजां दा अके मोजां अके इसोरनि अननायाव मोजाङैनो दं अब्ला आं दिनै नैबे बाथ्राखौ सोलोंनो होननानै साननानै थादों आदसा बिलिता नार्जारी हेल' आदा मोजां ना औ इसोरनि अननायाव मोजां नोंहा मा खबर आङो बे समाव खावलायखायो नोंथांमोना आर'जनि खावलायनायखौ दानो हरथ'नो नाङा आङो इसोरनि गाहाम बाथ्रा गुसुङै बुंग्रोगोन बिनि उनाव जों आर'जनि खावलायनाय हाबाफारिखौ लागोन दै आं खावलायखानाय थाबाय अब्ला आङो बे समाव बाइबेल सिरि फरायगोन नोंथांमोनाबो गोसोब्लाथाय फरायफानो हागोन आरो नोंथांमोना नट डाउन खालामनानैबो लानो हागोन जायफ्रानोखि इसोरनि गाहाम बाथ्रा बुङो बा इसोरनि मिनिस्ट्रियाव नांनानै थायो बिथांमोननि थाखायबो बे बाइबेल भार्सफोरा गोनांथि जागोन बा बे टिमखौ लानानै मालाबा समाव इसोरनि गाहाम बाथ्राखौ बुंनो हागोन आं सानदों आरोना सान नार्जारी आमेन अके आमेन अब्ला आं दिनै बे समाव बुंनो लादों जाहैबाय दिनैनि गाहाम बाथ्राया बिसया जाहैबाय हाउ टु प्रे फर हिलिं हिलिं माने सोखा जानाय नङा होमबा जोंनि जिउआवहाय आरायग' मोननो थाखाय जों माबोरै आर'ज खालामनांगौ बेखौ जों दिनैहाय सोलोंगोन बेनिखायनो बे टपिकखौ सावरायनायनि सिगांनो आं मोनसे बाइबेल सिरि फरायग्रोनानै लानो लुबैदों बेनि उनाव आङो नोंथांमोननि गेजेरावहाय इसोरनि गाहाम बाथ्राखौ बुंगोन बिलिता नार्जारी आंनाबो मोजां अके थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय नैयाव बेबायदि लिरदों जाहैबाय आरोना आङो बाइबेल सिरिखौ लादों जाहैबाय जाकबनि लिरनाय 5 बालाबनि 13निफ्राय 6 जेम्स चैप्टार 5 भार्स 13निफ्राय 16 सिम बेबायदि लिरनाय दङ नोंसोरनि सोरबाया सैनांदों नामा इज एनीवन एमंग यू साफरिं नोंथांमोननि गेजेराव सोरबाया सैनांदों नामा बियो आर'ज खालामथों होनना बुंदों लेट हिम प्रे बियो आर'ज खालामथों सोरनियाव इसोरनियाव सोरबाया रंजादों नामा सोरबाया गोसोआव खुसि जानानै दं नामा बेबायदि मानसिखौ मा खालामनो थिनदों बियो बाख्नायनायनि मेथाइ खनथों होनना बुंदों जोङो जुदि जिउआवहाय सैनांदोंब्ला बिनियाव आर'ज खालामनांगौ होनना बुंदों सोरबाया जों जुदि रंजादोंब्ला बियो इसोरनि बाख्नायनाय मेथाइ रोजाबथों होनना बुंदों इसोरखौ बाख्नायथों होननानै बुंदों बेनिफ्राय 14 सिरियाव जोंखौ बुंदों सोरबाया जब्रा जादों नामा नोंसोरनि गेजेराव सोरबाया लोमजादों नामा जब्रा जानानै दं नामा बिसोरखौ मा थिनदों बियो मण्डलिनि गागिफोरखौ लिंहरथों आरो बिसोरो फोरबोनि मुङै बिनि मोदोमाव थाव फुननानै आर'ज खालामथों होनना बुंदों
सोरबाया जुदि जब्रा जानानै दङब्ला बिसोरो मण्डलिनि दैदेनगिरिफोरखौ गागिफोरखौ लिंहरनानैहाय थाव फोननानै आर'ज खालामथों होनना बुंदों। अब्लाना मा जायो? बे फोथायनायजों आर'ज खालामनाया जब्राखौ सोखागोन। फोरबोआ बेखौ मोजां खालामफिनगोन होनना बुंदों। बे फोथायनानै आर'ज खालामनाया बे जब्राखौ सोखागोन। फोरबोआ बेखौहाय मोजां खालामफिनगोन आरो बिनि मावनाय पापफ्रा निमाहा होजागोन होनना बुंदों। जेब्ला बेबायदि मण्डलिनि गागिफोरखौ लिंनानै आर'ज खालामगोन, बे जब्रानि बेरामा सोखाजागोन आरो बिनि गासै मावनाय पापफ्राबो इसोरजों निमाहा होजागोन होनना बुंदों। ओरैबायदि गोहो दं प्रेयारावहाय ना। बेनिखायनो नोंसोरो गाव गावनि पापखौ सिमान लादलायनांगौ। जों गावजों गाव पापफोरखौ सिमान लादलायनांगौ आरो सासे गुबुन सासेनि थाखाय आर'ज खालाम, अब्लानो नोंसोरो सोखाजागोन होनना बुंदों। दिनै आंनि थाखाय नोंसोरो आर'ज खालामनांगोन, नोंसोरनि थाखाय आं आर'ज खालामनांगोन। जों जयै गावजों गाव सोनारलायनानै आर'ज खालामनो नांगोन। इसोरनि फोथायग्राफोरनि आर'जआव गेदेर बोलो थायो होनना बुंदों। आसरित बाथ्रा। इसोरखौ फोथायग्राफोरनि आर'जआव गेदेर बोलो थायो। दिनै नोंथाङा इसोरखौ फोथायोना? जुदि नों फोथायोब्ला नोंनि आर'जआव गेदेर बोलो दं। दिनै आं इसोरखौ फोथायोना? औ, आं फोथायो। अब्ला आंनियाव गेदेर इसोरनि बोलो दं। मानोना जाय फोथायनानै आर'ज खालामो बिनियाव मा थायो होनना बुंदों? इसोरनि गेदेर बोलोआ थायो। दिनै नोंथाङा फोथायगोन ना? जों दिनै मालायनियाव सोनारो, आंनि जब्रानि थाखाय, आंनि लोमजानायनि थाखाय। आंनि बिनाया मानो खोनासंजाया? दिनै जों साननो हागौ। नाथाय इसोरा खोनासङो। जोंनि बिनायनि रोखोमा जाया, जोंनि बिनायनि आदबा जाया। जों जेरैबायदि बिनांगौमोन जों बेबायदिखौ बिनो रोङा। बेनिखायनो आं दिनै बेखौ बुंनो लुगैदों आरोना, इसोरनियाव सोखा जानायालाय माथो? जों सावरायनो बे समावहाय दिनै मानसिया दिनै गावनि जिउखौहाय गोजोननायाव थानो लुबैयो, सोलायनायाव जों थानो लुबैयो। दिनैहाय जागायजेननायनिफ्राय बाइबेलनि जि जागायजेननाय चेप्टार, बेनिफ्राय रिभिलेसन नुजाहोजानायसिम गड रिभिल्स हिमसेल्फ एज ए हिलार होनना बुंदों। इसोरा गावखौनो सासे सोखाग्रा होननानै रिभिल खालामदों, दिन्थिदों जोंनि गेजेरावहाय। जागायजेननायनिफ्राय जोबनायसिम बाइबेलनि जि सिरिफोर, बेयावहाय इसोरा गावनि गेदेर महिमाफोरखौ जोंनो दिन्थिदों होनना बुंदों। अब्ला जों दिनैहाय नुनो हायो, नङा होमबा? एक्सोडास ओंखारलांनायाव जों जेब्ला नायो 15 बालाबनि 22 जोंखौ मा बुंदों? I am the Lord who heals you। आंनो इसोरा जाय नोंखौ सोखायो होननानै बुंदों। जिसुनि जि मिनिस्ट्रि, जिसुनि जि हायाव फैनाय, संसाराव फैनाय जि मिनिस्ट्रि, बियो मा होनना बुङो? सोखानायजोंनो बियो बे गावनि जिउखौहाय बियो दैदेनलांदों होनना बुंदों। जिजास मिनिस्ट्रि वाज फिल्ड उइथ हिलिं होनना बुंदों। माबायदिखौ हिलिं खालामदों बियो? फिजिकेलि जोंनि देहायाव मोदोम हिसाबै बियो सोखाजादों। इमोसनेल, जोंनि दुखुफोराव निदान समाव बियो जोंखौहाय गैया खालामदों। एन्ड स्पिरिचुवेल आरो आत्मिक जिउआवबो बियो जोंखौ सोखादों होनना बुंदों। हिलिं प्रेयारा, सोखाजानायनि आर'जआ, बियो मोनसे फर्मुला नङा। हिलिं प्रेयार इज नट ए फर्मुला। इट्स एन एक्ट अफ फेथ एन्ड रिलेशनशिप होनना बुंदों। बियो जोंनि फोथायनाय आरो इसोरजों जोंनि सोमोन्दोखौ दिन्थिनाय मोनसे बाहागोसो होनना बुंदों। आंनि फोथायनानै बिनाय आर'जआव दिनै इसोरा सोखादोंब्ला, आंजों इसोरजों जि फोथायनाय, आं जि इसोरखौ फोथायो आरो इसोरजों आं जुदि मोजां मोनसे रिलेशनशिप दङ, नै बेखौ जोंनि सोखाजानायनि गेजेरजों जों मोननो हायो होनना। दिनै अब्ला नोंथाङा इसोरजों बेसे मोजां सोमोन्दो दं? इसोरनियाव बेसे मोजां नोङो फोथायो? इसोरजों नों बेसे मोजां रिलेशनशिप दं? नैबे नोंनि आर'जआव जों मिथिनो हायो। नों इसोरजों मोजां सोमोन्दो दंब्ला थारैनो इसोरा नोंनि गाबज्रिनायखौ खोनासंगोन। नोंनि दुखुनि समाव बियो नोंखौ सोखागोन, नोंखौ सहाय खालामगोन। बेनिखायनो दिनैहाय जोंनि आर'ज खालामनाया इसोरखौ कन्ट्रल खालामनो थाखाय नङा, इसोरजों कन्ट्रल खालामजानो जोङो आर'ज खालामनांगौ। दिनै मा जों इसोरखौ कन्ट्रल खालामनो नागिरनाय बायदि जोंनि आर'जफ्रा जायो।
फोरबु आफा आंनो नैबेखौ नांगौ, आंनो नैबेखौ हो, आं बेबायदि मावनो नागिरदों, बेखौ जाफुंहो। दिनै इसोरखौसो जों कन्ट्रल खालामनो लुबैयो, गावनि गोसोनि साननाय बायदि जों इसोरखौ बुङो आरो बेबायदि जाफुंजानो लुबैयो। अब्ला बेबायदि आर'जाव जों माबोरै खोनासंजानो, नङा होमबा? बेनिखायनो जों इसोरनोसो गथायनानै होनांगौ। आंनि साननाया बेबायदिमोन फोरबु, नाथाय नोंनि इच्छाया माबायदि बेखौ आंनो नोङो दिन्थिदो आरो आंखौ फोरोंदो होननानै जोङो बुंनांगौ होनना बुंदों। जों इसोरखौ कन्ट्रल खालामनो नङा, इसोरजों जों कन्ट्रल खालामजानोसो जों इसोरनो आर'ज खालामनांगौ नामा? जोङो बेखौहाय इनभाइट खालामनांगौ, बिनि गोहोखौ जोङो इनभाइट खालामनांगौ, जों लिंहरनांगौ। इनभाइट हिज पावार एन्ड प्रेजेन्स इनटु आवर ब्रकेननेस होनना बुंदों। जोंनि बायग्लिनायाव बिनि प्रेजेन्सखौ, बिनि जोंजों नुजाथिनायखौ जोङो इनभाइट खालामनांगौसो होनना बुंदों। जोंनि आर'जआ बेबायदि जानांगौ। बेनिखायनो जों मिथिबाय दिनै आर'ज खालामनायनि गेजेरजों जों मा जायो। बेनिफ्राय आं बुंबावनो लुबैदों, जों मानो आर'ज खालामो? Why we pray for healing? जों मानो सोखाजानो थाखाय आर'ज खालामो? मानोना because God cares about our all being होनना बुंदों। जोंनि गासैनिबो थाखाय बियो जोंखौहाय जोथोन लायो, केयार लायो होनना बुंदोंना। दिनै इसोरा जोंनि मोदोमखौ बियो सोरजिबाय। God created us body होनना बुंदों। जोंखौहाय बियो मोदोम हिसाबै बियो सोरजिबाय। सोल, बे आत्माखौ सोरजिबाय। एन्ड स्पिरिट, जोंनि जि आत्मा, बडिखौ सोल आरो स्पिरिट, बियो जोंखौ सोरजिबाय। आरो बियो जोंखौ मा खालामबाय होनना बुंदों? He desires, बे जोंनि सायाव मा लुबैयो? Holiness in all areas. जोंखौ गासैबो बिथिङाव गोथार जानायखौ बियो लुबैयो। जोंनि बडियावबो, जोंनि सोलावबो, एन्ड जोंनि स्पिरिटआवबो बे दिनै गोथार जानायखौ लुबैयो। दिनै जों गोबां मानसियानो बिदि मोदोम हिसाबै जोङो गोथार नङा, गोसो हिसाबै जों गोथार नङा, जोंनि आत्मायाबो जों गोथार नङा ना। बेनिखायनो नैबेयावहाय जों बाइबेल सिरिनायनि मोनसे 3 जननि चेप्टार 1नि भार्स 2आव जोंखौ मा लिरदों जों बेयाव नायनि। जों बेयाव फरायब्लाथाय मोनगोन दै। 3 जननि 1 बालाबनि 2 सिरियाव जोंखौ बुंदों, आंनि अनजाग्रा लोगो, आङो आर'ज खालामो नोंहा गासैयावबो मोजां जाथों आरो आं मिथिनाय बादि नोङो जेरै जिउआव मोजाङै दङ बेबायदिनो मोदोमावबो गोख्रोङैनो थाथों होनना बुंदों। जिउआव जों मोजांब्ला नोंनि मोदोम हिसाबै मोजां थानो थाखाय नैबेयाव उइस खालामदों। आंनि अनजाग्रा लोगो, आङो आर'ज खालामो। जननि गेजेरजों बेबायदि बाथ्रा नुजाहोनायखौ जों मोननो हादों। नोंहा गासैयावबो मोजां जाथों होनना बुंदों आरो आं मिथिनाय बादि नोङो जेरै जिउआव मोजाङै दं, नोङो जिउआव आत्मायाव नोङो मोजाङै दंखाय नों मोदोम हिसाबैबो नों मोजाङाव थानायखौ आं लुबैयो होननानै बुंदों दिनैहाय। दिनै जों जिउआव मोजां जानानै जों मोदोम हिसाबै मोजां नङाब्ला, जोङो हलि नङाब्ला, गोथार नङाब्ला जोंनि आर'जफ्रा खोनासंजानाय नङा। अनजाग्रा लोगो नोंथांमोन। बेनिखायनो नाम्बार 1आव जों मानो आर'ज खालामो होनोब्लाथाय, मानोना इसोरा जोंखौ गासैबो बिथिङाव बियो जोंखौ अनो आरो जोथोन लायो। नाम्बार 2आ जाबाय, बेनिखायनो जों इसोरनाव आर'ज खालामनांगौ। आरो नाम्बार 2खौ मानो जों आर'ज खालामनांगौ होनोब्ला जोंनि दुखुआव बिकज प्रेयार कानेक्ट्स आस टु गड्स पावार होनना बुङो। जोंनि बे आर'जआ इसोरनि गोहोखौ जोंजों लोगोसे बियो कानेक्ट खालामो होनना बुंदों। बेसे मोजां बाथ्रा। जोंनि आर'जआ इसोरजों लोगोसे इसोरनि गोहोखौ जोंजों कानेक्ट खालामो होनना बुंदों, फोनांजाबहोयो होनना बुंदों। मोजां बाथ्रा। बेनिखायनो दिनैहाय बे आर'जआ इसोरनि हामजानाय बायदि जोंनि सायाव बियो लुबैयो होनना बुंदों। इट अपेन्स आवर हार्ट्स टु हिज विल। इसोरनि जि हामजानाय बायदि बे आर'जनि गेजेरजों जों इसोरजों सोमोन्दो लाखिनो हायो होनना बुंदों। आरो बे आर'जजों सोखाजानाया माब्लाबा जों इनस्टेन्टलि जानो हागौ, लोगो लोगो जानो हागौ, मालाबा लासैबो जानो हागौ। आरो बे आत्मिकाव जायो होनना बुंदों। आरो बियो जेब्ला इसोरनि बे गोहोखौ, बेनि पावारखौ जेब्ला जोंजों कानेक्ट जाबाय, अब्ला जोंनि जिउआव मा मोनो? पिस, गोजोननायखौ जों मोनो, फरगिभनेसखौ जों मोनो, गोजोननायजों लोगोसे निमाहा होलायनायखौ जों मोनो होनना बुंदों। बेखायनो नाम्बार 1आ जों मानो आर'ज खालामनांगौ होनोब्ला इसोरा जोंखौ जोथोन लायोखाय। नाम्बार 2आ जाहैबाय
आर'ज खालामनायनि गेजेरजों जों इसोरनि गोहोखौ जों कानेक्ट खालामनो हायो आरोना। ओमफ्राय जोंहा कमेन्ट फैदों कमनिका मुसाहारि प्लिज प्रे फर माय मादार अके ब्रादार हस्पिटालाव दं जों ब्रादार प्रे खालामदोंनि थाखाय जाहाथे थाब मोजां जायो। अके आं दा जोबनाय सिरियाव आं आर'ज खालामगोन अननानै आर'जनि खावलायनाय दंब्ला दा हरथ'नाङा आं खावलायनाय थाबाय। आं बे इसोरनि गाहाम बाथ्रा गुसुं बुंग्रोनि बेनि उनाव आं आर'जनि खावलायनाय हाबाफारिखौ लागोन नङाब्लालाय गोजौआव थाङोब्ला थालांगोन नालाय ना। आं बे समाव बुंखाबाय आंनि न'खरनि थाखायबो ब्रादार प्रे खालामदों। अके आं आर'ज खालामगोन दै दाहाय दसे उनाव आं खालामगोन। बेनिफ्राय नाम्बार 2 जाहैबाय आर'ज खालामनायनि गेजेरजों जोंनि गेजेरावहाय मा खालामो होनना बुङो दहायनो बुंदों नङा होमबा मण्डलिनि दैदेनगिरिफोरखौ लिंनानै आर'ज खालामदों होनना बुंदों। जोंनि जि कमिउनिकेसन मण्डलिनि गेजेराव न'खरनि गेजेराव अनलायनाया बारानिफ्राय बारा जायो होनना बुंदों। मानोना आंनि दुखुआव दिनै सोरबा सासेखौ आं लिंना लाबोबाय आर'ज खालामबाय। नोंनि दुखुआव आंखौ नोङो लिंनानै लांबाय आं नोंनियाव आर'ज खालामहैबाय। बेबायदिजों जोंनि अनलायनाया सोमोन्दो जे मोनसे मोजां रिलेशनशिपआ बारानिफ्राय बारा जालांनो हायो होनना बुङो। जोंनि आर'जआव सोखाजानायनि थाखायल' नङा जेब्ला जों आर'ज खालामो जोङो गावजों गावबो जों खौसेयाव थायो होनना बुंदों। दिनै जोङो सासेया गुबुन सासेनि दुखुनि समाव जोङो लोगो लाज्लायनो हायोब्ला बेसे मोजां ना। बेनिखायनो आर'ज खालामनायनि गेजेरजों जोंनि गेजेराव जि कमिउनिकेसन मोजां मोनलायनाय अनलायनाय मण्डलनि गेजेराव खौसेथिखौ बियो लाबोयो होनना बुङोना। बेनिफ्राय दानिया जों सोलोंनोसै आर'ज सोखाजानो थाखाय जों माबायदि आर'ज खालामनांगौ बेखौ जों सोलोंनि ना। बेयाव आं बुंनो लुबैदों सोखाजानो थाखाय नाम्बार 1 माबायदि आर'ज खालामनांगोन होनोबा प्रे उइथ फेथ होनना बुंदों। फोथायनायजों नों आर'ज खालामनांगोन नाम्बार 1आ। बेनिखायनो जों जुदि आर'ज खालामनानै आं फोथायनायानो गैयाब्ला आंनि आर'जआव आं सोखाजानो मोनखानाय नङा। इसोर आंनि आर'जखौ खोनासंखाया होननानै थायोब्ला नोंनि आर'जआव जेबो पावार गैया पावारलेस। जे पावारलेसब्ला मा नोंनि आर'जआ खोनासंजायाखै नोंनि आर'जआव गोहो गैया। जोंनि आर'जखौ जों मानो खालामो होननानै जों सोलोंबाय थाखादों नङा होमबा। मानोना इसोरा जोंखौ जोथोन लायोखाय जों इसोरनो जेब्लायबो आर'ज खालामनानै थानांगौ होनना बुंदों। इसोरा जोंखौ जोथोन लायोखाय आरो जेब्ला आर'ज खालामो इसोरजों जों बिनि पावारखौ जोङो कानेक्ट खालामो होनना बुंदों। जों गोहोखौ मोननो हायो आरो बे आर'ज खालामनायनि गेजेरजों जोंनि गेजेराव अनलायनाया बारा जायो होनना बुंदों। बेनिफ्राय माबायदि आर'ज खालामो होनोबा जों जेब्ला आर'ज खालामगोन बेयाव जों फोथायनो नांगौ होनना बुंदों। प्रे उइथ फेथ फोथायनायनि गेजेरजों आर'ज खालामनांगौ। बेनिखायनो नैबेयावहाय मार्कुसनि 11:24 सिरियावहाय जोंखौ बुंदोंना बाइबेल सिरि बेनिखायनो आङो नोंसोरखौ होनो जेब्ला नोंसोरो माबाफोर मोननो हास्थायनानै आर'ज खालामो अब्ला आर'ज खालामनाय बायदि मोनखाबाय होननानै फोथायदो होनना बुंदों। अब्लानो नोंसोरो जेखौ हास्थायगोन बेखौ मोनगोन। इसोरा बे बाइबेल सिरिनि गेजेरजों जोंनि गेजेराव बे रदाय होदों जबान होदों जायखौ जोङो फोथायनानै आर'ज खालामगोन बेखौ जों मोनखाबाय होननानै साननानै लानो हानांगौ होनना बुंदों। दिनै खोनासंखाया होननानै सानोब्ला बास खालामियानो मोजां। दिनै सासे मानसिया जुदि आं बेयाव देरहाखानाय नङा होननानै सानदोंब्ला बे खेलाखौ बे बादायियानो मोजां। आं जुदि साख्रिनि एप्लाइ खालामनानै आं मोनखानाय नङा होननानै सानदोंब्ला बे एप्लाइ खालामियानो मोजां। नङाब्ला बेहा ओरैनो खरसा जागोन। प्रतुल दैमारि दासो बुंबाय अके थेंक इउ लाइभआव फैनायनि थाखाय। बेनिखायनो नैबेयाव आं बुंनो लुबैबाय फोथायब्लानो इसोरा जोंखौ प्रटेक्ट खालामगोन बेबो नङा दै। फेथ डाज नट मिन प्रेटेन्डिं होनना बुंदों। बेनिफ्राय फेथ मिन्स ट्रास्टिं गड्स केरेक्टार होनना बुंदों। जोंनि फोथायनाया इसोरनि केरेक्टार बिनि आखल आखु बिनि गासैखौबो फोथायनायखौसो बैयाव बुजायदों जोंनि फोथायनाया आरो जों सोखाजाखाबाय होननानै जों फोथायनांगौ। मानोना इसोरा सोखाग्रा बिनि केरेक्टार बिनि गुना सोखानो हाग्रा बिहा बिराद गोहो दंमोन आरोना। बिहा बिराद गोहो दं। बेनिखायनो जोंनि जिउआव जों जेब्ला आर'ज खालामगोन ना फोथायनाया फाव फान्दायनाय नङा होनना बुङो। बेवहाय फोथायनाया जाहैबाय इसोरनि केरेक्टार बिनि गुनखौ जों फोथायनाय
जों बिसास खालामनायखौसो जों फोथायनाय बुङो। दिनैहाय जों मोनसे बाथ्रा आं बेयावहाय बुंबावनो लुबैदों नोंथांमोननि गेजेरावहाय। नोंथांमोना दिनै बेसे फोथायो आं मिथिया। फोथायनाया गावनि सायावसो, आरो इसोरजों जे रिलेशनशिप लाखिनाय बेयो गावनि सायावसो। दिनै आंनि मेगननि नोजोराव सोरबा इसोरखौ आर'ज खालामनाय नुनो हागौ, नाथाय इसोरजों सोमोन्दोआ नोंजों इसोरजों गेजेरावसो। आंनि इसोरजों सोमोन्दोआ आंजों इसोरनि गेजेरावसो। दिनै नोंथांमोना आंजों गेजेराव हाबफैनो हानाय नङा, हाबोब्लाबो मिथिनाय नङा। मा होननानै बुंदों बेवहाय, एसे फोथायनाय थाब्लाबो नोंनि बे फोथायनायनि गोहोजोंनो नों हाजोखौ दावथ्रोदनो हानाय गोहोखौ इसोरनिफ्राय मोननोबो हागौ। बेनिखायनो जों दिनै माबोरै आर'ज खालामनांगौ होनोबा, जों आर'ज खालामोब्ला फोथायनांगोन। नाम्बार 2 जाहैबाय प्रे विथ अनेस्टि होनना बुंदों। जोंनि आर'ज खालामनाया, जों माबायदि आर'ज खालामो दिनै? मोजां गोसोजों आर'ज खालामो, रंजानाय गोसोजों आर'ज खालामो, ना गोथार गोसोजों आर'ज खालामो? प्रे विथ अनेस्टि, गोथार गोसोजों आर'ज गाबनांगौनो इसोरनियाव। जों दिनै साबैसेया गोथार गोसोजों आर'ज गाबो? जों खोनासंजानो गोनांब्ला जों गोथार गोसोजों लानांगौ। जोंनि साननायफ्रा गोथारबासो जोंनि आर'जआ गोथार जागोन। जोंनि मावनाया गोथारजों मावब्लासो जोंनि इसोरनियाव आर'ज खालामनायाबो गोथार जागोन, नंगौना नङा? आङो गाज्रि साननानै, गाज्रि मावनानै आं जुदि आर'ज खालामोब्ला इसोरा खोनासंगोन जानो? खोनासंनाय नङा। बेनिखायनो बे समाव आं खावलायनो लुबैदों, जोंनि आर'ज खालामनाया गोथार जानांगोन, अब्लासो जों खोनाजागोन नामा? बेनिखायनो दिनै इसोरा जोंखौ बरायो, जोङो गोथारै आर'ज खालामनांगौ। जिसुखौ जों जेब्ला नायोना, बियो थैनायनि सिगां गेटसेमानि बारियाव बियो थांनानै खनथामसिम आर'ज खालामदों। मानो आर'ज खालामदों? बियो गावनो गाबदों होनना बुंदों। जिसास हिमसेल्फ क्राइड आउट इन गेटसेमानि। गेटसेमानि बागानाव बियो गावनो गाबदोंब्ला, अब्ला जों मानो गाबनाङा जानो? जों जुदि जिउआव रंजानायखौ लुबैयोब्ला जानाय नङा। बेनिखायनो नैबेयावहाय आं बुंनो लुबैदों, आङो मा फिल खालामदों, आं मा सानगासिनो दं, आंनि जिउआव मा सोलिगासिनो दङ, बेखौ जों इसोरनो खोन्थानानै हो। टेल गड हाउ इउ फिल। नोङो माबायदि फिलिं खालामगासिनो दं, मोनगासिनो, बेखौ इसोरनो खोन्थाना हो। योर पेन, नोंनि सानायफोरखौ फियार होनना बुंदों, नोंनि गिनायफोरखौ एन्ड हप, नोंनि आसाफोरखौ नोङो इसोरनो गथायनानै हो होनना बुंदों। गोथार गोसो लानानै, प्रे विथ अनेस्टि, गोथारै नोङो इसोरनियाव आर'ज खालाम। नोंनि सानाय सुनाय सैनांनायफोरखौ नों इसोरनो गथाय। नों जेखौ गियो बेखौ इसोरनो गथायनानै हो, नोङो बोलो मोनगोन। आरो नोंनि जि आसा, बेखौ नोङो इसोरनो गथायनानै हो। इसोरा नोंखौ दैदेनगोन आरो नोंनि साननायफोरखौ बियो जाफुंहोगोन। नाम्बार 3 जाहैबाय प्रे विथ सारेन्डार, गावखौ गथायनानै नों आर'ज खालामनांगोन होनना बुंदों। बेनिखायनो नैबेयाव जों बुंदों, नाम्बार 1 फोथायनानै आर'ज खालाम, नाम्बार 2 गोथारै नोङो आर'ज खालाम, नाम्बार 3 जाहैबाय नोङो गावखौ इसोरनो गथायनानै नों आर'ज खालाम। दिनै जोंनि जिउआव इसोरनि सोखाजानायखौ जों माब्ला मोननो हायो? जोंनि गोसोखौ जों जेब्ला इसोरनाव गाबगोन, जोंनि बायग्लिनाय गोसोखौ जों जेब्ला इसोरनो गथायगोन, जोंनि आसाखौ जों जेब्ला इसोरनियाव गारनानै होगोन, जोंनि गिनायफोरखौ जों इसोरनो गथायनानै होगोन, अब्लासो इसोरनिफ्राय जोङो बे बोलोखौ, सोखाजानायखौ जों मोनगोन, नङा होमबा? बेनिखायनो नैबेयावहाय मोनसे बाइबेल सिरि आं फरायबावनो लुबैदों। नैबेयावहाय आं जिसुनि बाथ्रा गोसोखांदों, सोखाजानायनि बाथ्रा होननायावहाय प्रे विथ सारेन्डार होनना बुंदों। जिसु ख्रिस्ट'आबो जेब्ला कालभारिनि क्रुसाव दोगथाबजानो गोनांसैमोन, बेनि सिगां बियो गेटसेमानि बागानाव थांनानै आर'ज खालामदों, खनथामसिम आर'ज खालामदों। बे गावनि सैनांनायनि खुरैखौ बियो नुहुरदों। आंखौ दोगथाबनाय जासिगोन, आंनि आखायाव गाजोल दोननाय जासिगोन, आंनि आथिङाव गाजोल दोननाय जासिगोन, अहेबाव जंजों सुनाय जासिगोन, खर'आव सुनि थुफि गानहोजानाय जासिगोन। आं नुहुरदों जिसुआ। अब्ला जिसुआबो गाबदों होनना बुंदों।
बिनि गोसोआव हां गाबदों आरो बि गावखौ इसोरनो गावनि बिफा इसोरनो सारेन्डार खालामदों बियो माबायदि आरज खालामदों ओ आफा नोंहा गोसो दंब्ला सैनांनायनि खुरैखौ आंनिफ्राय बोखारदो होनना बुंदों अब्लाबो बे आंनि गोसो बायदि नङा नोंनि गोसो बायदि जाथों होनना बुंदों जिसुआ नुनानै सहायनो हाया मोनदों हायोब्ला आंनो बे सैनांनायनि खुरैखौ नों बोखारना होदो नाथाय आंनि गोसो बायदि नङा not my will but yours be done नोंनि मावजानो लुबैनाय बायदि नोंनि हामजानाय बायदि जाथों होनना बुंदों नोंनि गोसो बायदि जाथों होननानै हगारनानै होदों जोंबो दिनै इसोरनो नोंनि गोसो बायदि जाथों होननानै हगारनो हागोन ना हाया बेखौ जों साननानै नायनांगौ ना जों फोथायोना दिनै इसोरा जोंनि सोंनायनि फिननायखौ होयो होननानै नोंथाङा दिनै फोथायोना आं फोथायो बा जों फोथायो we trust that God's answer इसोरनि एन्सारखौ आं फोथायो whether जोंहा physical healing or inner peace or eternal healing आंनि जिउआवहाय देहानि सोखा जानायखौ गोसोनि गोजोननायखौ आत्मानि सोखा जानायखौ आं इसोरनिफ्राय मोनो होननानै फोथायोब्ला नोङो मोजां फोथायग्रा बेनिखायनो जों दिनै सोलोंनो मोननै पइन्ट दंबावो आं बेखौ बुंनानै फोजोबसिगोन जेब्ला जों आरज खालामो जोङो फोथायनानै आरज खालामनांगौ गोथारै जों आरज खालामनांगौ गावखौ इसोरनो सारेन्डार खालामनानै जोङो आरज खालामनांगौ आरो 4 नाम्बारा जाहैबाय pray with others गुबुनजों लोगोसे आरज खालामनांगौ होनना दिनै प्रभु जिसु ख्रीष्टआबो लोगोसे आरज खालामनायनि गेजेरजों गावनि गोहोखौ बिफा इसोरनि गोहोखौ बियो दिन्थिनो हादों मानोना इसोरनि जि गोहो बेखौ प्रभु जिसु ख्रीष्टनि गेजेरजों जों मोननो हादों दिनै प्रभु जिसु ख्रीष्टआ बिफा इसोरजोंहाय आफा इसोरजों सोरगो रायजोआव दङब्लाबो दिनै जोंनि गेजेराव गोथार जिउखौ बियो हरनायलाय बे गोथार जिउआ जोंनि गेजेराव खामानि मावो बेनिफ्राय 5 नाम्बार पइन्टआ जाहैबाय pray with thanksgiving इसोरखौ हामबाय होननायजों जों आरज खालामनांगौ होनना मानोना जोंनि गासै सैनांनायफोरा इसोरनियाव फोथायनायनि गेजेरजोंहाय बे सोखा जायो होनना बुंदों जेब्लाबो जों इसोरखौ हामबाय होननो जों रोंनांगौ होनना बुंदों आरो जोंनि साननायखौ जोंनि सानस्रिखौ गासैखौबो जों इसोरनो मिथिनो होनांगौ होनना बुंदों आं हारसिंल' मिथिनानै थानाय नङा इसोरा मिथिखाब्लाबो गावनियाव फोरमायजानो लुबैयो बेनिखायनो जोबनायनि बाइबेल सिरि आं फरायनो बे समाव लुबैदों फिलिपियारि 4:6 आरो 7 सिरियाव जोंखौ बुंदों मुङा मोनसेनिबो थाखाय दाजिंगासि नाथाय जेब्लायबो आरज खालामनायाव बाख्नायनायजों इसोरनो नोंनि नांगौखौ मिथिहोदो होनना बुंदों मुङा मोनसेनिफ्राय नोङो जिंगासिनो नाङा नों इसोरनियाव नोङो बाख्नायनायजों इसोरनो नोंनि नांगौखौ मिथिहो होनना बुंदों साननानै मोनहासयै इसोरनि गोजोननाया नोंसोरनि गोसो आरो जिउखौ ख्रीष्ट जिसुजों खौसे जानायाव गिनाङाजासे दोनगोन होनना बुंदों जों जेब्ला बेबायदि खालामगोन इसोरनि जि जोंजों लोगोसे खौसे लोगो लानाय बियो गिनाङाजासे जोंजों थाबाय थागोन होनना बुंदों आरो जेब्ला जोंजों इसोरा थागोन प्रभु जिसु ख्रीष्टआ थागोन जोंनि जिउआव जों जेबो गिनांगौ गैया दिनै बाइबेलाव जों जेब्ला नायोना हान्नानि बाथ्राखौ जों नुनो मोनो बियो माबायदि इसोरनियावहाय मोदै हुगारनानै आरज गाबनायनि गेजेरजों गावनि फिसालाखौ जों मोननो हादों गावनि फिसालाखौ बियो मोननो हादों 1 सामुएलाव जों जेब्ला नायोना बेनिफ्राय हेजेकियानि बाथ्राखौ जों जेब्ला मोननो हायो नायो नङा होमबा बेयाव जों मा मोननो हायो बियो जब्रा जानानै लोमजानानै थाबायमोन बे आरज खालामनायनि गेजेरजों 15 बोसोर थांनानै थानायनि जिबनखौ इसोरा बिनो होदेरदों होनना बुंदों 2 किंनि 2 राजानि 22 जों जेब्ला नायो बेयाव मोननो हायो थैनो गोनां मानसिखौनो बिनि दुखुखौ इसोरा हुगारदों होनना बुंदों मोदैखौ बिनिखौ हुगारदों आरो इसोरा बिनो God added 15 years to his life होनना बुंदों बेनि जिबनाव 15 बोसोर थांनानै थानो आरो दाजाबनानै होबावदों होनना बुंदों
आसरित बाथ्रा इसोरा दिनै फोरबो जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों जोंनि जब्राफोरखौ बियो सोखादों खाना मेगनफोरखौ बियो नुहो खालामदों थैनाय लाजारखौ सानब्रैयाव बियो फोथांबोदों आरो बियो गावबो गोबां आत्माफोरखौ बियो गोबां मानसिनि जिबनफोरखौ बियो हिल खालामदों सोखादों नामा बेनिखायनो जों दिनैहाय नायनि जों दिनै आत्मानि सोखा जानायजों लोगोसे जों मोदोमनि सोखा जानायखौ जुदि नों मोननो लुबैदोंब्ला जोङो गावखौ रेस्ट'र खालाम गावखौ सिगांनि बायदि जों खालाम मोजां खालाम जों जेब्ला बिफा बिसा गोथार जिनि मुङाव बाप्तिस्मा लायो जोंनि गासै पाप दाय गोरोन्थिफ्रा निमाहा मोनो जोङो गोथार जायो बेबायदिनो जोंनि गोसोखौ गाबनानै जों गोथार जा जोंनिखायनो जेसायानि 23 बालाबनि 5 जोंखौ बुंदों by his wounds we are healed बिनि सैनांनायजों बिनि दुखु मोननांनायजों जोङो सोखा जाबाय दिनै फोरबो जिसु ख्रिस्ट'नि कालभारि क्रुसाव दोगथाबनानै दुखु सैनांनायनि गेजेरजों जों दिनै सोखा जाबाय नांदों बेसे मोजां बाथ्रा बेनिखायनो जोबनायावहाय आं बेखौनो बुंनो लुबैबाय सोखानाया इसोरनिसो खामानि आंनि खामानि नङा नोंनि खामानि नङा जों इसोरनो गथायनोल'सो हायो जों इसोरखौ इनभाइट खालामनो हायो जों लिंहरनो हायो जोंनि आरजनि गेजेरजों आरो बे जोंनि आरजनि गेजेरजों इसोरा गेदेर खामानिखौ मावनो हायो होनना बुंदों बेनिखायनो आत्मिकआव जोङो सोखा जानायखौ मोनो मोदोम हिसाबैबो जोङो दिनै सोखा जानायखौ मोनो बेनिखायनो जों आरज खालामबाय थानि फोथायनायनि गेजेरजों अब्लाना नोंनि आत्माखौ नोंनि देहा सोलेरखौबो इसोरा सोखागोन इसोरा बे गुसुं रावनि गेजेरजों थानानै जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामदों आमेन गोजोनथों थेंक इउ सो माच अब्ला बे समाव जोङो आरजनि खावलायनाय हाबाफारि लानि जोङो थाब थाब बारनो सेस्था खालामगोन प्रटुलिमारि नंगौ फोथायनायानो गैया बेनिखायनो सोखा जानायखौ मोना अके ब्रादार आंहा दासो अके बिक्रम बसु थेंक इउ सो माच बरायनाय थाबाय आच्छा हिदिकेल मुसाहारि प्रेज द लर्ड अके प्रेज द लर्ड थेंक इउ सो माच जोंहा दङ आरजनि खावलायनाय दंमोन कमनिका मुसाहारि बिथाङा लिरदों प्लिज प्रे फर माय मादार अके ब्रादार हस्पिटालाव दं अके कमनिकानि थाखाय जों आरज खालामनाय बे समाव नोंथांमोनाबो गोसोजों आरज खालाम जोंनि गोजौसिनाव थानाय सोरगिनि गोथां आरो गोथार मुंखौ इसोराफा दानो बे समाव नोंखौ हामबाय होनो मानोना नोंनि गेदेरथार अननाय आशीर्बादनि गेजेरजों बे मोजां समखौ जों मोननो हादों फोरबोफा दानो बे समाव गथायदों जे कमनिका मुसाहारि बिथाङा दिनै गावनि बिमानि जुनि आरज गथायदों फोरबोफा बिनि बिमाया दिनै मेडिकेलाव एडमिट जानानै दङ जाय बेरामजों बियो साग्लोबनानै थायाथों मानो फोरबोफा बेनि जिबनाव नोंनि गोथार जिउनि गेजेरजों नों स्पर्श खालामदों पबित्र आत्मानि गोहोखौ बिनि जिबनाव नोङो थानो होदो फोरबोफा नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि सैनांनाय देहानि अंगफोराव नों दानो टाच खालामदो फोरबोफा बे समाव गथायदों फोरबोफा बेनि नों सोखा जानायखौ होदो फोरबोफा मोदोम हिसाबै सोखा जानायजों लोगोसे आत्मिकआव बियो गोख्रों जानो हानाय बेनो बेबायदि बोलोखौ आरो आशीर्बादखौ होदो फोरबोफा जाय डक्टरा बेखौ ट्रिटमेन्ट खालामनो बे डक्टरनि सायाव नों मोजाङै थादो फोरबोफा मोजां मुलिफोरखौ बेनो जगायनानै होदो फोरबोफा बेनि जिउआव बेनि देहायाव थाबैनो बियो सोखा जानायखौ मोनगोन जिउआव रंजानायजों नोंखौ गौरब महिमा आरो प्रशंसा खालामजानो हानाय बायदि बोरखौ होदो फोरबोफा दानो समाव गथायबाय फोरबोफा बेनि गासै सानाय सुनाय सैनांनाय बेरामखौ फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव नों दानो गोजान खालामदो फोरबोफा आरो दानो बे समाव गथायदों जे कमनिका मुसाहारि बिथांनि न'खरखौ जोंनि आथिं गुदियाव गथायदों फोरबोफा नोंनि अननाय आशीर्बादनि गेजेरजों बिसोरखौ नों दैदेनदों अनलायनाय न'खर जौगानाय न'खर आरो खौसेयाव थानो हानाय बेबायदि बोर आरो आशीर्बादखौ होदो हामबायनायजों गुसुं आरो सास्र बासायग्रा ख्रिस्ट' प्रभु जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोनथों थेंक इउ हिदिकेल मुसाहारि आंनि थाखाय आरज खालामना हो खावलायनाय आदा जे आंनि अके जेंनाखौ अके इसोरा बोखारना होथों आरो नोंनि अके आंनि फरायनायाव हेल्प खालामथों इसोरा आरो
न'खरनि थाखाय प्रे खालामदो एबार हेदिकेल मुसाहारि अके हेदिकेलनि थाखाय आरज खालामनि आं बे समाव खावलायनो लुबैदों सोरबा जुदि बेरामि दङब्ला आङो दै नङाब्ला थाव लानो आं खावलायखाबाय बेनि उनावसो आंनो आरजनि खावलायनायखौ हर जायगायाव जुदि दङब्ला आरोना सोरबा नायदोंब्ला खोनासंदोंब्ला बेखौ आं खावलायनो थाबाय अब्ला बे समाव जोङो हेदिकेल मुसाहारि फंबायनि थाखाय जों आरज खालामनि हेदिकेलनि थाखाय दै जोंनि गोजौसिनाव थानाय सोरगोनि गोथां अनखय सोराबा दानि बे समाव नोंखौ हामबाय होनबावदों जे फंबाय हेदिकेल मुसाहारि बियो दिनै गोबां जेंनायाव भुगिनांनानै दं नों मिथिगौ फोरबो आफा बेनि गोसोनि साननाय बेनि देहानि नांगौ जानाय गासैखौबो नों मिथिगौ बेनिखायनो जों नोंनियाव गथायदों जों नोंखौ खावलायदों फोरबो आफा बेनि जिबनाव नोंनि गोजोननायखौ होदो थांनानै थानो थाखाय जिउनि गोजोननायखौ बेनो होदो फोरबो आफा थांनानै थानायनि थाखाय जि राहा लामा बियो नागिरदों बेनि जिउआव थानानै सुफुंदो स्पर्श खालामदो फोरबो आफा बेनि आत्मायाव नोंनि गोथार जिउजोंनो खोथा बुंदो फोरबो आफा बेनि सैलांनाय देहाफोर गोसोनि साननाय गासैखौबो नोङो गोथार खालामदो फोरबो आफा दिनैनिफ्राय दानिफ्राय बियो मोजां साननो हागोन मोजां खामानि मावनो हागोन मोजां फरायनो हागोन जिउआव दावगानो हागोन फोरबो आफा जेब्लायबो नोंखौ सिगाङाव दोननानै गावनि जिउखौ दैदेननो हानाय बेबायदि बोरखौ होदो न'खराव अनलायनाय लाबोदो बिमा बिफाखौ अननो हानाय गेदेरफोरखौ मान होनो हानाय उन्दैफोरखौ अननो हानाय बिनि गोसोआव नोङो बोरखौ होदो फोरबो आफा हामबाय होनो बिथांनि जिबन बिथांनि फरायनाय आरो बिथांनि गासै देहा सोलेर आरो जि जेंनाफोर दं गासैखौबो नों फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव नोङो दानो गोजान खालामदो फोरबो आफा गोजोननाय रंजानाय आरो सान्थिजों नों बेखौ दैदेनदो हामबायनायजों गुसुं आरो सासेल' बासायग्रा ख्रिस्ट फोरबो जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ आंनि थाखायबो आरज खालामदो आरो न'खरनि थाखायबो अके प्रतुल दैमारिनि थाखाय आरज खालामनि हालेनाय गोथांखौ इसोराफा दानि बे समाव नोंखौ हामबाय होनबावदों जे आदा प्रतुल दैमारि फोरबो आफा बियो दिनै गोबाव समनिफ्रायनो बियो दिनैहाय गोग्लैसोनानै दं फोरबो आफा बेनिखायनो बिनि गासै देहा सोलेर अंगफोराव नोंनि गोथार आत्माजों नों स्पर्श खालामदो फोरबो आफा बिनि सैनांनाय देहानि अंगफोराव नोंनि गोथार आत्मा आरो नोंनि गोथार आगदा आखाइजों नोङो टाच खालामदो फोरबो आफा बिनि देहायाव नांगौ जानाय गासैखौबो नों होफ्लायदो फोरबो आफा देहानि बोलो होदो गोसोनि बोलो होदो फोरबो आफा नोंनि गेदेर महिमा बे आदानि गेजेरजों नुजाहोदो फोरबो आफा जिउआव नोंखौ सायख' होनो हानाय बिनि गेजेराव बिबो सासे जानो हायो बिनि जिउआव बिनि आत्मायाव बिनि देहा सोलेराव थानानै नों गेदेर खामानि मावदो फोरबो आफा दिनैहाय जों नोंनो फोथायदों आरो फोथायनानै जों आरज खालामदों मानोना नों बाइबेलाव बुंखानाय बायदि फोरबो आफा नोंखौ फोथायनानै खालामनाय आरजआव गेदेर गोहो थायो फोरबो आफा बेनिखायनो बिनि गासै देहानि सिंनांनायखौ नों फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव नों दानो गोजान खालामदो फोरबो आफा बिनि आत्माखौ नों लुखांदो बिनि बायग्लिनाय देहाखौ नों लुखांदो फोरबो आफा बिनि सैनांनाय देहानि अंगफोरखौ नों मोनफानिफ्राय मोनफा सुफुंदो फोरबो आफा फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव जों बिथोन होदों फोरबो आफा बिनि गासै अहुसि देहाखौ नों हुस्थ' खालामदो फोरबो आफा हामबायनो बे समाव बिथांनि न'खरखौ नोङो दैदेनदो संसाराव जेसेबां समसिम थांनानै थागोन नोंखौ सिगाङाव दोननानै अनलायनाय न'खर गोरोबनाय न'खर जागोन दावगालांनो हागोन जों फोथायदों हामबायनायजों गुसुं आरो सासेल' बासायग्रा ख्रिस्ट फोरबो जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ स' माच अके सुदेम नार्जारि आंनि न'खरनि थाखाय बिना होदो बाबु आरो नोंदानि साकरिनि थाखायबो जाहाथे मोजाङै मावलांनो हानाय बादि बिना होदो आरो सेलारिखौ थाब मोननाय बादि बिना होदो अके साकरि गोदान मोनदों जानांगौ ना गोजोननाय थाबाय सुदेम नार्जारिनि थाखाय आरज खालामनि जोङो लोगोसे आरज खालामगोन नोंथांमोनाबो गोसोजों आरज खालामनो हागोन जोंनि गोजौसिनाव थानाय सोरगोनि गोथां आरो गोथार अंख इसोराफा दानि बे समाव हामबाय होनबावदों मानोना नोंनि गेदेरथार अननायखौ मोननायखायसो फोरबो आफा जोंनि गोसोनि दुखुफोरखौ जों नोंनो फोरमायनो बे सम आरो खाबुखौ मोनदों फोरबो आफा गासैबो नोंनि अननाय नोंनि आशीर्बाद दानि बे समाव गथायदों फोरबो आफा जि सुदेम बि दिनै गावनि
न'खरनि थाखाय जि आर'ज गथायदों फोरबाफा गावनि बिसाय बिदिनो साख्रि मावदों थाबैनो सेलारिखौ मोननो हायो होननानै खावलायदों फोरबाफा बेनिखायनो बिनि गोसोनि गाबनायखौ नों आफाया मिथिगौ नों बेखौ खोनासंदो आरो नों फिननायखौ होदो फोरबाफा बिसेसके बे समाव गथायदों बिसोर बिसि फिसाय जानानै संसाराव जेसेबां समसिम थांनानै थागोन नोंखौ सिगाङाव दोननानै अनलायनाय न'खर जालांनो हागोन फोरबाफा न'खराव दावगानाय गोजोननाय आरो रंजानायखौ लाबोदो फोरबाफा बिथांमोननि जिबनाव नोंनि आशीर्बादनि गेजेरजों बिसोरखौ नों जेब्लायबो मोजाङै दैदेनदो फोरबाफा मोजां देहा होफ्लायदो गोरोबनाय देहा होदो फोरबाफा बिसोरनि गेजेराव जौगानाय सान्थिखौ नोङो जेब्लायबो होदो नोंनि गेदेरथार अननाय आशीर्बाद आरो बोरनि गेजेरजों बिसोरनि न'खरखौ नोङो बेंदो आरो फेदेरलांदो हामबायनो बे समाव जोंनि आर'ज खोनासंनायनि थाखाय गुसुं आर'ज सोरबा सोरबा खृष्टखौ जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ आच्छा मोजाङै अके बिक्रम बिथांनि थाखाय जों आर'ज खालामनि जा खामानियाव बियो मावदों बेनि थाखाय बियो साक्सेस जाफुंदों मावनो मोजाङै जाफुंनाय बायदि अके आर'ज खालामनाय अब्ला बे समाव ना जोंनि गोजौसिनाव थानाय सोरगोनि गोथार आरो गोथावखौ इसोर आफा दाना बे समाव गथायदों जाय फंबाय दिनैहाय नोंनियाव आर'ज गथायदों फोरबाफा जाय खामानिखौ बियो मावदों जाफुंनायनि थाखाय बे नोंनियाव मिजिं थिदों फोरबाफा बेनिखायनो बिनि गोसोनि साननायखौ नों आफाया मिथिगौ फोरबाफा संसाराव थांनानै थानो थाखाय गावनि जिउखौ दैदेननो थाखाय मोनसे जिउनि राहा लामा जों खामानि मावनो गोनां जायो फोरबाफा बे फंबायनि जिबनाव जाय खामानिखौ बियो मावनो थाखाय थिरां लाबाय फोरबाफा जाय खामानियाव बियो दिनैहाय गावखौ बावसोमबाय बेनि गासै जिबनखौ जों नोंनि आथिं उदैयाव गथायदों फोरबाफा मोजाङै मावनो हानाय मोजां रोंगौथिखौ बिनि जिबनावनो थानो होदो फोरबाफा नोंनि अननायजों बेखौ नोङो दैदेनदो नोंनि आशीर्बादनि गेजेरजों बिनि गासै खामानिफोरखौ नोङो दावगालांहोदो जाफुंसार जानो हायो फोरबाफा जिउआव जेब्लाबो नोंखौ सिगाङाव दोननानै नोंनि गौरब महिमा आरो प्रशंसानि थाखाय गावखौ बाहायलांनो हायो बेबायदि बोरखौ होदो फोरबाफा हामबायनो बिनि गासै थांखिफोरखौ जों नोंनि आथिं उदैयाव गथायदों बिनि गासै देहाफोरखौ जों नोंनि आथिं उदैयाव गथायदों फोरबाफा आत्मिक हिसाबै मोदोम हिसाबै जेब्लायबो नोंनियाव नांथाबनानै थानो हानाय बेबायदि बोरखौ होदो फोरबाफा हामबायनो जों गुसुं आरो सोरबा सोरबा खृष्टखौ जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ अके प्रसेनजित नाजानो थाखाय आर'ज खालामनि बिनि उनाव जोंहा जोबसिगोन दै टटल दैमारि गोजोननाय थाबाय आंनि थाखाय बिना होनायनि थाखाय गाबोन लाइभ फैगोन दा अके ट्राइ खालामगोन गाबोनो प्रसेनजित नाजानो थाखाय आर'ज खालामनि जोंनि गोजौसिनाव थानाय सोरगोनि गोथां आरो गोथार अनखौ इसोर आफा दाना बे समाव नोंखौ हामबायनो आरो नोंनियाव गथायबावदों फोरबाफा जि प्रसेनजित नार्जारि फोरबाफा बेनि जिबननि थाखाय जोंनि आथिं उदैयाव गथायदों फोरबाफा बेखौ नों नाजावदो बिनि देहा बिनि आत्मिक जिबन आरो थांनानै थानाय समसिम बेखौ नोङो दैदेनदो फोरबाफा गोजोननाय जिउ मोजां देहा होनानै बेखौ नों नेफ्लायदो आरो बिनि जि खामानि मावनो लानाय गासै थांखिफोरावनो थानाय हेफाजाब खालामनानै बिनि न'खराव फोरबाफा नोङो गोजोननायखौ लाबोदो खौसेथिखौ लाबोदो आरो रंजानायखौ होदो जेब्लायबो नोंखौ सिगाङाव दोननानै जिउआव दावगालांनो हानाय न'खरखौ फेदेरलांनो हानाय बेबायदि बोरखौ होदो फोरबाफा बेनि जिबनाव गोजोननाय सान्थि आरो रंजानायखौ नोङो होनानै बेखौ नोङो जेब्लायबो दैदेनदो फोरबाफा फैबाय थानाय समाव बियो जेब्लायबो नोंखौ सिगाङाव दोननानै जिउखौ दावगालांनो हानाय बेबायदि बोरखौ होदो हामबाय नों बे समाव जोंनि आर'जखौ नों खोनासंबाय गुसुं आर'ज सास्राबा सोरबा खृष्टखौ जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ स' माच सुदेम नार्जारि इसोरा नोंजों अराय सम थाथों आरो जिउआव दावगालांनो हाथों बाबु अके थेंक इउ स' माच आबो गोजोननाय थाबाय थेंक इउ स' माच इसोरा बाख्नाय जाथों थेंक इउ सनिया बसुमतारी आंनि सिं सानायनि थाखाय आर'ज खालामनो होदो आदा आरो आंनि फिसा सानै रसि एन्ड ग्रिफार बसुमतारी आरो आंनि न'खरनि थाखाय इसोर अके इसोर हायै जेबो गैया आमेन अके सनिया बसुमतारीखौ आं बे समाव खावलायगोन दै नङाब्ला थावखौ लाना आं खावलायदों बे समाव जुदि सुबिदाब्ला ना दसे आं सम नेगोन बिनि कमेन्टनि गेजेरजों आं खोन्थाहरफिनदों सनिया बसुमतारी बिनानावखौ आं बे समाव खावलायदों जि सिं सादों होननानै बुंदों ना बेनि थाखाय दै नङाब्ला थाव लानानै आं फैनो खावलायदों आं आर'ज खालामगोन
जोबनायावहाय नोंथांमोन साफ्रोमनिबो थाखाय आं आरज खालामगोन. अके, मोनसे स्टार हरदों आंनो सासे कमनिका मुसाहारि बिथाङा आंनो मोनसे स्टार हरदों. बेनि थाखाय आङो हामबाय होनो, लोगोसे इसोरा बाख्नाय जाथों. नोंथांनि जिबनाव इसोरा बोर होथों. आच्छा, सनिया बसुमतारी जोंनि टनि आरो सरजनी नार्जारी बिथाङा लिरदों, आंनि आदैया गोब्राब बेमारजों सैनांनानै हस्पिटालाव दङ. बेनि थाखाय आरज खालामनानै हो अननानै फंबाय. अके, आरो आंनि न'खरनि थाखायबो आरज खालामनानै हो. अके, जों आरज खालामनि अब्लाना. सरजनी नार्जारीनि आरज खावलायनायखौ जोङो बे समाव गथायनि. हालेलुया, हालेलुया. गोथां आरो गोथारखौ इसोर आफा, दानि बे समाव जों नोंनियाव गथायदों फोरबो आफा, जि सरजनी नार्जारी बिनि जि बिबथै आदै होननानै बुंदों फोरबो आफा, बे दिनै देहानि सैनांनायजों मेडिकेलाव एडमिट जानानै दं फोरबो आफा. बिनि बे सैनांनाय देहाखौ जों नोंनि आथिं गुदियाव गथायदों फोरबो आफा. बिनि देहायाव नोंनि गोथार जिउजों नों स्पर्श खालाम. बिनि आत्मायाव नोङो, बिनि देहा सोलेराव नोङो खोथा बुंदो फोरबो आफा. नोंनि गोथार जिउनि बोलोखौ बिनि जिबनाव नों थानो होदो फोरबो आफा. बिनि सैनांनाय देहानि अंगफोराव नोंनि गोथार आगदा आखाइजों नोङो बिलिरदो आरो बिनि सोखा जानायखौ होदो फोरबो आफा. दानिफ्रायनो बे समनिफ्रायनो बियो जिउआव सोखा जानायखौ मोनगोन फोरबो आफा. गोसोनि बोलोखौ बियो मोननो हागोन. देहानि सैनांनायनिफ्राय गासैखौबो बियो सोखा जानायजों लोगोसे जिउआव बे गोख्रों जानो हागोन. जों फोथायदों, दानि बे समाव गथायदों फोरबो आफा. थांनानै थानो थाखाय जेसेबां सम नोङो बिनो थिनानै होबाय, बेखौ नोंनि अननायजों नों बेखौ दैदेनदो फोरबो आफा. फैबाय थानाय समाव बियो नोंखौ सायख' होनाय जिउआवहाय रंजानायजों नोंखौ बाख्नायनो हानाय बेबायदि गोहोखौ होदो फोरबो आफा. जाय मेडिकेलाव बियो एडमिट जानानै दं, मोजां डक्टर बिनो जगायदो, मोजां मुलि बिनि थाखाय जगायदो फोरबो आफा. थाबैनो बियो सोखा जानो हागोन, गोख्रों जानो हागोन. नोंनि गौरब महिमा आरो प्रशंसानि थाखाय गावखौ सायख' होनो हागोन. जों फोथायदों फोरबो आफा. बेनि गासै बेमार आजार सैनांनाय सानाय सुनायखौ फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव नों दानो गोजान खालामदो फोरबो आफा. हामबायनो जोंनि आरज खोनासंनायनि थाखाय. आरो बे समाव गथायदों जे आब' सरजनी नार्जारी, बे दिनै गावनि जिबननि थाखाय, गावनि न'खरनि थाखाय नोंनियाव फैदों. गोसो गाबनायजों बिनि न'खरखौ नोङो दैदेनदो. अनलायनाय न'खर, गोजोननाय न'खर, नोंनि आशीर्बादनि न'खर, बोरनि न'खर जानो हानाय बिसोरनि गेजेराव नों थानानै हेफाजाब खालामदो फोरबो आफा. हामबायदों बे समाव जोंनि आरजखौ नों खोनासंबाय. गुसुं आरज सासेल' बासायबाय ख्रिस्ट' प्रभु जिसुनि मुङै आमेन. थेंक इउ सो माच. थेंक इउ. अके. अके, इसोरा गेदेर खामानि मावनो थांगासिनो दङ. सनिया बसुमतारी जि प्रब्लेम, जि सिं सानाय होननानै बुंदोंना, बेखौ दै लाखोना थाव लाखोथाय जियानो लायाथों मानो, इसोरा मिथिगौ. हायोब्ला हान्थु खरायगोन, आं बेखौ खावलायबाय. बियो जोंनि जोबथा आरज जागोन, बेनि उनाव जों फोजोबगोन आरोना. सनिया बसुमतारीखौ आं हान्थु खरायनो खावलायबाय, लोगोसे आरज खालामगोन आंजों लोगोसे. गोसो सिंनिफ्राय जों इसोरनाव फोथायगोन आरो जोंनि फोथायनाय आरजआवहाय इसोरा गेदेर बोलो होयो ना, बोलो जोंजों लोगोसे दिन्थियो, गावनि महिमाखौ जों नुनो मोनो आरोना. अके, बे समाव जों सनिया बसुमतारीनि थाखाय जों आरज खालामगोन. जि सिं सानाय दं, प्रभु जिसु ख्रिस्ट'नि मुङाव गासैबो गोजान जागोन ना, मानोना इसोरा हायै जेबो गैया आरोना. बे समाव जों आरज खालामनो हान्थु खरायगोन. आं फोथायदों, लोगोसे दै बा थाव जि लाबाय बेखौ जों इसोरनो गथायगोन आरोना. हालेलुया. गोथां उनखौ इसोर आफा, बे समाव नोंखौ हामबाय होनदों, मानोना नोंनि गोथार जिउजों लोगोसे जोंनि जिबनाव नों खामानि मावबाय थायोखाय, नोंनि आत्माजों जोंनि जिबनाव खामानि मावबाय थायोखाय जों नोंखौनो हामबाय होनदों फोरबो आफा. दानो बे समाव गथायदों जि बिनानाव, जि सनिया बसुमतारी फोरबो आफा, बे देहानि सैनांनाय जि सिं सानायजों भुगिनांनानै दं फोरबो आफा. बिनि बायग्लिनाय देहाखौ जों नोंनि आथिं गुदियाव फैदों फोरबो आफा, लानानै फैदों फोरबो आफा. नों बेखौ अनखांदो. बिनि गासै सैनांनाय देहाखौ नोंनि गोथार जिउनि गेजेरजों नोङो टाच खालामदो फोरबो आफा. नोंनि आत्माजों बिनि जिबनाव नोङो खोथा बुंदो फोरबो आफा.
थाबैनो बे सोखा जानायखौ मोनगोन फोरबो आफा नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि सैनांनाय देहानि अंगफोराव नोङो बिलिरदो आरो बिनि गासै सैनांनायखौ नोङो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव नोङो दानो गोजान खालामदो फोरबो आफा बिनि गाबनाय गोसोखौ नों मिथिगौ फोरबो आफा बिनि गाबनाय मेंग्लिनाय देहाखौ जों नोंनि आथिं गुदियाव गथायदों फोरबो आफा नोङो नाजावदो बिनि गासै दुखुथिया जिबन जे सैनांनाय देहा आत्मिक जीवनखौबो जों नोंनि आथिं गुदियाव गथायदों फोरबो आफा नोंनि अननायजों बेखौ बेंनानै लादो फोरबो आफा नोंनियाव जि फोथायबाय नोंनियाव जि हान्थु खरायबाय जि आखायाव दै नङाब्ला थाव लाबाय फोरबो आफा बेखौ नोङो गोथार खालामदो नोंनि गोथार जिउजों बे दै आरो थावाव नोङो स्पर्श खालामदो फोरबो आफा नोंनि गोथार आत्माखौ बेयाव नोङो थानो होदो नोंनि गोथार आगदा आखाइजों बे दै आरो थावाव नोङो टाच खालामदो फोरबो आफा प्रेज द लर्ड प्रेज द लर्ड नोंनि गोथार जिउजों नों बे दै आरो थावखौ सुफुंदो बेखौ जेराव फुनगोन लोंगोन सारगोन गासैबो हुहुसि आत्माफ्रा गोजान जागोन बेनि गासै सैनांनायफ्रा गोजान जागोन आरो बे सोखा जानायखौ मोनो नोंनि सायख' होगोन जों फोथायदों प्रभु आफा बेनि जि गोसोनि गाबनायजों नोंनियाव फैबाय नोंनियाव जि फोथायबाय बे फोथायनाय आर'जाव नोङो गेदेर बोलो थायो होनना बुंदों प्रभु आफा संसाराव जेब्ला नों दंमोन नोङो गोबां खानाफोरखौ नोङो गुलुं खालामदों गोबां लेंग्राफोरखौ नोङो थाबायहोदों प्रभु आफा थैनाय लाजारुसखौ नोङो सानब्रैनि गेजेराव नोङो फोथांदों प्रभु आफा दिनै जों बेनिखायनो नोंनियाव लाबोदों प्रभु आफा नोंनियाव फैदों जोंनि बायग्लिनाय गोसोफोरखौ लुखांफिननो थाखाय जोंनि सैनांनाय देहाफोरखौ प्रभु आफा गोख्रों खालामनो थाखाय आत्मिकआव थैनायखौ जों फोथांजानो थाखाय नोंनियाव फैदों प्रभु आफा बे सनिया बसुमतारी बिनानावनि जिबनखौ बिनि देहाखौ जों नोंनियाव गथायदों नोंनि गोथार जिउजों नों स्पर्श खालामदो बिनि आत्मायाव बिनि देहा सोलेराव नोंनि गोथार जिउजों खोथा बुंदो प्रभु आफा हामबायदों बे समावहाय जोंनि आरज खोनासंबाय आरो बिनि गोसोआव नोङो टाच खालाम बिनि आत्मायाव नोङो खोथा बुंबाय प्रभु आफा बिनि थाखाय नोंखौनो हामबायनो जों बे गुसुं आरज आरो बिथांनि जिबन आरो बिथांनि न'खरखौ नोंनि आथिं गुदियाव गथायनो सासेल' बासाय आरो ख्रिस्ट प्रभु जिसुनि मुंनिफ्राय आमेन गोजोन्थों थेंक इउ अके गोजोननाय थाबाय सनिया ना बे समाव आं खावलायदों अन्नानै बे सनियामोन ना दै आरो नङाब्ला जि थाव लाबाय बेखौ सिं सानायाव फोननो थाखाय खावलायबाय आङो प्रभु जिसुनि नामखौ लानानै फोननो थाखाय खावलायबाय लोगोसे आर'जाव थाबाय दा इसोरा गेदेर खामानि मावगोन जोंनि फोथायनायनि गेजेरजोंसो इसोरा खामानि मावोना जों फोथायाब्ला खिन्थु जेबो खामानि जानाय नङा सरजुन नार्जारि आंनि अके राजु नार्जारि आंनि न'खरनि थाखाय इसोरनियाव थेंक्स इसोरा जेब्लायबो नोंखौ दैदेनथों अके थेंक इउ स माच सनिया अके लाबाय अके नयमि मुसाहारि आदा आंनि थाखायबो बिनानै होदो नयमि मुसाहारि आं बे समाव खावलायदों हान्थु खरायनो खावलायदों आं बे समावहाय जोंनिसिनाव गथायनि नोंनि जिबनखौ नोंनि जे सैनांनाय जोंनि जे दुखु इसोरा मिथिगौ गासैखौबो इसोरा सोखानो हाग्रा इसोर नाम हिलार मानोना इसोरा गावनि थैनायनि गेजेरजों जोंनि जिबनाव बे सोखानायखौ लाबोदों होनना बुंदों फोरबो जिसु ख्रिस्ट'आ दिनै खालबारनि क्रुसाव दोगथाबजायामोनब्ला बियो खस्थ' सैनांनाय मोनामोनब्ला जों दिनै बेबायदि बासायजानायखौ जों मोननाय नङामोन जों सोखा जानायखौ मोननाय नङामोन बे समाव आं खावलायदों नयमि मुसाहारिखौ जों आर'ज खालामदों हालेलुया गोथावनखौ इसोरा दानो बे समाव नोंखौ गथायदों फोरबो आफा जि बिनानाव नयमि मुसाहारि बिदि जिउआव गोबां दुखु आरो सैनांनायनि गेजेरजों दं होननानै बुंदों फोरबो आफा बेनिखायनो बिनि आत्मायाव नोङो खोथा बुंदों नोंनि गोथार जिउखौ बिनि जिबनाव नों स्पर्श खालामदों फोरबो आफा नोंनि गोथार आत्माजों बिनि जिउआव नों खोथा बुंदों फोरबो आफा बिनि जिउनि सोखा जानायखौ होदो फोरबो आफा गोसोनि लोरबांथिखौ नों गोख्रों खालामदो बिनि देहायाव नांगौ जानाय बिनि आत्मायाव नांगौ जानाय आहारखौ नोंनि गोथार जिउनि गेजेरजों नों सुफुंदो आरो बिनि जिबनखौ बिनि देहाखौ नों स्पर्श खालामदो फोरबो आफा बिनि गोसोफोराव नोंनि आत्माजों नोङो खोथा बुंदो मोजांखौ सिनायनो हानाय गाज्रिखौ मोनदांनो हानाय फोरबो आफा बिनि जिबनाव नोङो अननाय आशीर्बाद आरो बोरखौ होदो फोरबो आफा थांनानै थानायाव नोंखौ सिङाव दोननानै गावखौ रंजानायजों दैदेननो हानाय जिबन नों बिनो होदो फोरबो आफा बिनि जि गोसोनि दुखु संसाराव थांनानै थानायाव बे दिनै आन्दायनाय बायदि मोनदों फोरबो आफा बेनिखायनो बिनि गासै आत्माखौ जों नोंनि आथिं गुदियाव गथायदों फोरबो आफा नोंनि गोथार जिउजों नों बेखौ सुफुंदो आरो स्पर्श खालामदो पबित्र आत्मानि गोहोजों बिनि जिबनाव नोङो खोथा बुंदो फोरबो आफा बिनि गासै गाज्रि साननाय गिनाय
गासैखौ नों फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव दानो गोजान खालामदो फोरबो आफा आरो जिउनि गोजोननायखौ बिनि होफ्लायदो फोरबो आफा बिनि गासै दुखुफोरखौ निदान आरो दाहा गाबनायखौ फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव दानो नों गोजान खालामदो फोरबो आफा दानिफ्राय बिनि जिबनाव गोजोननायखौ रंजानायखौ नों होदो हामबायनायजों गुसुं आरो सास्र बास्र ख्रिस्ट' फोरबो जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोनथों थेंक इउ स' माच गोजोनबाय थेंक इउ सिमियन नार्जारि आमेन अके थेंक इउ स' माच फंबाय आर'ज खालामनो हानायनि थाखाय इसोरा नोंनि गासैयावबो बोर होथों आमेन सरजन नार्जारि थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय नयामि मुसाहारि आंनि आइनि थाखायबो बिना हो आंनि आइनि उदैयाव अन्थाइ दं अके नयामि बिदिब्लाथाय आं होनदों ना बेबायदिब्लाथाय दै नङाबा थाव लाबा मोजां जायो ना अब्लाबो जेबो नङा आर'ज खालामनि हालेलुया गोथां खुसिराफा दानिबो समाव गथायबोदों फोरबो आफा जि बिनानाव नयामि मुसाहारि बिथांनि बिमा जि उदैयाव अन्थाइ दं होनदों फोरबो आफा बेनिखायनो जों नोंनियाव गथायदों फोरबो आफा नों गेदेर सोमो गोनां इसोरखाय फोरबो आफा जों नोंनियावनो गथायदों फोरबो आफा बेनि गासै उदैनि बेरामखौ जि उदैयाव अन्थाइ दं होनदों गासैखौबो नों फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङावनो दानो गोजान खालामदो फोरबो आफा बेनि सैनांनाय देहानि अंगफोराव नोंनि गोथार आगदा आखाइजों नों बिलिरदो आरो बेनि गासैखौबो नों हुस्थ' खालामनानै होदो फोरबो आफा बेनि जि फोथायनाय गोसोनि बोलो गासैखौबो नों बोलो गोरा खालामदो आरो नोंनि गोथार आत्माजों बेनि जिउआव नों सुफुंदो आरो सोखा जानायखौ होदो फैबाय थानाय समाव नोंनि सायख' होनो हानाय बेबायदि बोरखौ होदो हामबायनायजों गुसुं आर'ज सास्र बास्र ख्रिस्ट'खौ जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोनथों थेंक इउ अके मेहेर दैमारि जोंनि न'खरनि थाखायबो आरो जेब्लायबो इसोरखौ बाख्नायनो थानो हाथों आरो दान होनायाव जेब्लायबो आवगायलांबाय थानो हाथों आरो जोंनि खाथिनि एनसिफोरनि थाखायबो आर'ज खालामगोन बिथांमोनाबो गोथां जिउखौ मोननो हानाय बायदि अके मेहेर दैमारि फंबायनि आर'जनि खावलायनायखौ जों लानाय बे समावहाय हालेलुया गोथांखौ सिराफा बे समाव नोंनियाव गथायदों जि मेहेर दैमारि फंबाय जाय बिसयखौ लानानै नोंनियाव दिनैहाय गोसो बायनायजों फैदों फोरबाबा जेब्लायबो नोंखौ गिग्रा मानिग्रा आरो नोंखौ सिङाव दोननानै जिउखौ दैदेनलांनो हानाय बायदि मोजां न'खरै नांथाबना थानो हानाय बायदि बोर नागिरदों फोरबाबा नोंनि अननायखौ आशीर्बाद आरो बोरखौ बिनि सायाव थानो होदो फोरबाबा जेब्लायबो नोंखौ गिग्रा जानानै नोंनियाव दान होनो हाग्रा जायो बेबायदि बोरखौ नों होदो फोरबाबा बांसिननिफ्राय बांसिन होनो हानाय बिसोरनो नोंनि अननायखौ होदो फोरबाबा दानो बे समाव गथायदों जि फंबायनि खाथि खालायाव थानाय जायफोरनाखि इसोर नोंखौ दिनै मिथियाखै नोंनि अननायखौ मोनदोंब्लाबो बिसोर बुजिनानै मोनाखै बिथांमोननि जिबनावबो नों थानानै हेफाजाब खालामदो बिसोरनि आत्मायाव गोसोनि दरफोराव नों सौदो फोरबाबा बिसोरनि आत्मायाव नों खोथा बुंनो थाबायनो बिसोर बुजिनो हागोन नोंनि अननायखौ बिसोरबो सानसे मोननो हागोन आरो जिउआव गोजोननाय बासायजानाय आरो रंजानायखौ मोननो हागोन जों फोथायदों हामबायनायजों गुसुं आरो सास्र बास्र ख्रिस्ट'खौ जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोनथों थेंक इउ स' माच थेंक इउ अके सोनिया बसुमतारी हामबाय आदा इसोरा नोंजों जेब्लायबो थाथों आमेन थेंक इउ स' माच इसोरा बाख्नाय जाथों नयामि मुसाहारि थेंक इउ स' माच आदा अके मस्ट वेलकाम निकन बसुमतारी आंनि आदसा उन्दै न'खराव बुंस'हायै निदान जानानै दङ अननानै आर'ज खालामदो खावलायहरबाय अके दै लाब्ला मोजां जायो बेबायदियाव निकन नेक्स्टनि थाखाय आं खावलायबाय नोंथांमोना बेबायदि आर'ज खालामोब्ला न'खरनि थाखाय जेन दै जेनेबा नङाबा थाव नङाबा लाखायो आं बेखौ खावलायनाय थाबाय अब्ला बे समाव जों आर'ज खालामो निकन बसुमतारी बेनि उनाव जों फोजोबगोन न'खराव बुंस'हायै निदान जादों होनना बुंदोंना निकन बसुमतारीनि आर'ज खावलायनायखौ जों लानाय बे समाव हालेलुया गोथांखौ सिराफा दानि बे समाव गथायदों जि निकन बसुमतारी बिनि न'खराव दिनैहाय निदानजों साथिफबदों फोरबो आफा संसाराव थांनानै थानायावहाय आन्दायदों जिउखौ बबे लामाजों दैदेननो नोंनि अननायखौ मोनब्लाबो बुजिस'नो हायै बायदि फोरबो आफा नोंनि अननायनि बेन्दोङाव दंब्लाबो नोंखौ सिनायै बायदि जानानै दं बेनिखायनो बिसोरनि आत्मायाव नों खोथा बुंदों बिसोरनि गोसोफोराव थानानै हेफाजाब खालामदो फोरबो आफा दिनै निदान जादों होननानै नोंखौ जेन बिसोर गोजानाव थाङा नोंनि अननायनि बेन्दोङाव थानानै गासै निदानखौ सैसोनो हानाय गोहोखौ बिनो होदो फोरबो आफा
सहायनो हानाय गुनफोरखौ बिसोरनि न'खराव नों थानो होदो प्रभु बिसोरनि न'खराव थाबैनो जि समस्याजों बिसोर भुगिनांनानै थायाथों मानो प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङाव नोङो गोजान खालामदो प्रभु गोजोननाय आरो रंजानायखौ लाबोदो फैबाय थानाय समाव थाबैनो बिसोरो बे गासै निदाननिफ्राय बारग'नो हागोन आत्माजों जिउजों गोसो मानिजों नोंखौ बाख्नायनो हागोन बेबायदि मोजां सुबिदा मोजां खाबुखौ नों बिसोरनि गेजेराव होफ्लायदो प्रभु हामबायनो बे समाव जोंनि आरज खोनासंबाय गुसुं आरज आस्ल'बासारा गोसोखौ जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ मेहेर दैमारि थेंक इउ सार अके मस्ट वेलकाम थेंक इउ अब्ला आं जोबनायनि आरज खालामनोसै बे समावहाय नोंथांमोन साफ्रोमनिबो थाखाय आरो बे समाव बेनि उनाव आङो दिनैनि हाबाफारिखौ फोजोबगोन नोंथांमोना बयबो गोसोजों आरज खालाम नोंथांमोना आंनि थाखायबो खालाम आंबो नोंथांमोननि थाखाय आरज खालामगोन जिनिसफ्रा बयखौबो हेफाजाब होयो आरो दैदेनो आच्छा अके लीना ईश्वरी फंबाय नोंखौ आं बै समाव बिसाफोरनि थाखाय फरायनाय आरो जबनि थाखाय आरज बिहोदोंमोन दा जाफुंगासिनो दं अके प्रेज द लर्ड बेनि थाखाय नों फंबायखौ रोजा रोजा इसोरनि मुङै हामबायनो अके थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय लोगोसे बरायनाय आरो खुलुमनाय थाबाय आब'निसिम लीना ईश्वरी इसोरा जोंनि फोथायनायनि आरजआव गेदेर खामानि मावोखाय ना थारैनो जों फोथायनो नांगौ अब्ला इसोरा गेदेर खामानि मावो आरोना इसोरा बाख्नाय जाथों आमेन अब्ला आं जोबनायनि आरज खालामसै नोंथांमोननि गासैनिबो थाखाय आरो नोंथांमोना आंनि थाखाय खालाम आंबो नोंथांमोननि थाखाय आरज खालामगोन मानोना लोगो लाज्लायनाय आरजआव बांसिन गोहो थायो होनना बुंदों आरो बे लोगो लाज्लायनायनि गेजेरजों अनलायनाया सोमजियो इसोरनि जि पावार जों बेखौ मोननो हायो आरोना आरज खालामनो हालेलुया गोथावनखौ सिरापा दानि बे समाव नोंखौ हामबाय बावदों जि जायगानिफ्राय दासिम जों गासै हाबाफारियाव थाबाय आरो दैदेनबाय जायफोर बेक्तिफोरा दिनै नोंनियाव आरज गथायबाय गासैखौबो नोंनि आथिं गुदियाव आरो गथायबावदों फोरबाफा बिसोरनि गासै समस्याफोरखौ प्रब्लेमफोरखौ फोरबाफा जों नोंनि आथिं गुदियाव गथायबाय नोङो नाजावबाय आरो खोनासंबाय नोंनि गेदेर अननाय आशीर्बादनि गेजेरजों नों साफ्रोमनिबो आरजनि फिननायखौ होबाय बेनि थाखाय नोंखौनो हामबाय होनदों फोरबाफा दानि बे समाव गथायबावदों जायफोर बेक्तिफोर दं दिनैहाय कमेन्टनि गेजेरजों बुंनो हायाखै गोसोआव साननानै दं फोरबाफा आरो गिनाय दङ गावनि थांनानै थानायनि राहा लामानि थाखाय फोरबाफा बिथांमोननि आत्माखौ जों नोंनि आथिं गुदियाव गथायदों फोरबाफा जायफ्रानोखि बे भिडिअखौ नायगासिनो दं बिथांमोना दिनैहाय जिउआव रंजानायखौ नों लाबोदो फोरबाफा बिसोरनि गोसोनि साननायफोरखौ नों लोगोसे थानानै दैदेनदो फोरबाफा बिसोरनि मावनो लानाय थांखिफोराव नोंनि आशीर्बादनि गेजेरजों बिसोरखौ नों थाफानानै दैदेनदो फोरबाफा नोंनि गोथार आगदा आखाइजों बिसोरखौ नोङो देबथिंदो फोरबाफा नोंनि अननाय आशीर्बादनि गेजेरजों जोंनि जिबनखौ नोङो दैदेनदो फोरबाफा जायफ्रानोखि गोबां बेमारजों सैनांनानै दङ फोरबाफा जायफ्रानोखि आरज गथायबाय आरो जायफ्रानोखि गोसोआव साननानै दं बे भिडिअखौ नायगासिनो साफ्रोमनिबो जिबन सैनांनायखौ जों नोंनि आथिं गुदियाव गथायदों नोंनि गोथार आत्माजों नों स्पर्श खालामदो पबित्र आत्मानि गोहोजों बिसोरनि जिबनफोरखौ नों सुफुंदो नोंनि गोथार आगदा आखाइजों बिसोरनि सैनांनाय देहानि अंगफोराव नोङो टाच खालामदो फोरबाफा आरो गासै सैनांनाय समस्या निदानफोरखौ नों फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव नोङो दानो गोजान खालामदो फोरबाफा जायफ्रानोखि संसारावहाय थांना थानायनि थाखाय गाव गावनि थांनानै थानायनि राहा लामानि थाखाय नोंनियाव गोसो गाबफिनबाय फोरबाफा गासैखौबो नों नाजावदो आरो थांनानै थानायनि मोनसे मोजां राहा लामाखौ नों होदो फोरबाफा आरो जायफ्रानोखि गाव गावनि गथ'फोरनि फरायनायनि जुनैहाय आरज गथायदों गोसोआव साननानै दं गासैखौबो जों नोंनि आथिं गुदियाव गथायबाय फोरबाफा मोजां फरायनानै उथ्रिसार जानो हानाय गोसोआव लानो हानाय गोहो आरो सक्तिखौ बिसोरनि गथ'फोरनि गेजेरजों नों थानो होदो नोंनि अननाय आशीर्बाद आरो बोरनि जों आसा खालामनानै मिजिंथिनानै बे गुसुं आरज आस्ल'बासारा ख्रिस्ट'फोर जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ स' माच माइनाव नार्जारि अके ब्रादार आंनि खावलायनायखौ मानो रेसपन्स होआसै आंथ' होदोंथ' थालांदोंबो जानो हागौ दै फोरबोनि मुङाव आं सासे प्रेगनेन्सि वुमेन आंनि थाखाय आरज खालाम ब्रादार अके आरोबाव आंनि असे बिमा बिफाया गोबां सानाय सुनाय बुंफबना दङ लोगोसे ब्लाड प्रेसाराबो हाइ जाबाय थायो आरज खालामना होआ दा अके लोगोसे आंनि फिसाय गगा मोननाय लोमजानाय बेनि अके जिताना
Thank you so much. Okay, माइनाव नार्जारिनि आर'ज खावलायनाया थालांदों अब्लाना आं खालामनो बिनि उनाव फोजोबसिगोन दे। हालेलुया गोथावखौ इसोर आफा दानि बे समाव नोंखौ हामबाय होनबावदों फोरबो आफा जि माइनाव नार्जारि बिदिनि प्रेगनेन्सि अबस्थायाव दं फोरबो आफा बेनिखायनो बिनि देहायाव नांगौ जानाय गासैखौबो नोङो नोंनि गोथार जिउनि गेजेरजों नों सुफुंदो फोरबो आफा बेनि गोरबोआव थानाय गथ'नो जे नांगौफोर फोरबो आफा देहानि थाखाय गासैखौबो नोंनि आत्माजों सुफुंदो स्पर्श खालामदो फोरबो आफा आरो जाय मुलिफोरखौ बे जागासिनो बेनि गेजेरजों नोंनि गेदेरथा अननाय आशीर्बाद आरो बोरखौ होफ्लायदो फोरबो आफा गथ' सारिगोन समसिम नोंनि बेनि देहायाव नांगौ जानाय गासैखौबो नों सुफुंनानै होदो फोरबो आफा आरो बे समाव गथायबावदों फोरबो आफा जे बिनि बिमा आरो बिफा हाइ ब्लाड प्रेसार जादों होनना बुंदों फोरबो आफा गासैबो बिसोरनि प्रब्लेमफोरखौ समस्याफोरखौ जों नोंनि आथिंआव गथायदों फोरबो आफा थाबैनो बिसोरखौ नों नर्मेल खालामदों फोरबो आफा फैबाय थानाय समाव जेब्लायबो नोंखौ सिङाव दोननानै नोंनि गुरुब महर आरो प्रशंसानि थाखाय नोंखौ सायख' होनानै बिथांमोननि जिबनाव नों थानानै हेफाजाब खालामदों नोंनि गोथार आगदा आखाइजों बिसोरनि सैनांनाय देहानि अंगफोराव नोङो बिलिबदो आरो टाच खालामदों फोरबो आफा गासै सोंनांनायखौ नों गोजान खालामदों फोरबो आफा दान बेसोराव गथायबोदों फोरबो आफा जे बिनि बिसाय जे लोमजानाय गगा मोननाय जे अबस्थाजों बियो भुगिनांनानै जायाथों मानो फोरबो आफा नोंनि गोथार आत्माजों बिनि जिबनाव नोङो खामानि मावदो बिनि आत्मायाव नों खोथा बुंदो फोरबो आफा बे सोखा जानायखौ मोननो हायो फैबाय थानाय समाव नोंनि गुरुब महिमा आरो प्रशंसानि थाखाय नोंखौ सायख' होनो हायो बेबायदि बोरखौ होदो हामबायनायजों गुसुं आरो ससल'बासो खृष्टखौ जिसुनि बिबाय आमेन गोजोन्थों अब्ला फोजोबनोसै ना सोरबा जुदि माबा मोनसे सोंनो आरो बुंनो दङ होननानै सानदोंब्ला नयमी मुसाहारि आदा आरो मोनसे खावलायबावनाय थाबाय आंनि फिसाया सुगार प्रेसार दं बेनि थाखाय आंनि पार्सनेल आर'जआव आं गोसोखांसिगोन नयमी मुसाहारि अननानै नोंथांमोना बेयाव उसुबिदाब्ला आं जुदि लाइभआव गैयाब्ला नोंथांमोना आर'जनि खावलायनाय थायोब्ला मेसेन्जाराव हरनानै दोन नोंथांमोननि आर'जनि खावलायनाय पइन्ट बा बिसयखौहाय आं आर'ज खालामगोन थेंक इउ जिता नार्जारि आमेन आमेन अब्ला बे समाव जोङो दोननोसै ना सोरबाफोर माबा मोनसे बुंनो दङब्लाथाय बुंनो हागोन बे समाव खावलायबाय रावहाबो जेबो गैलाब्ला जोङो दिनैनि लाइभखौ बेखिनियाव दोनथ'नोसै आरोना थारैनो आं आसा खालामदों नोंथांमोना आंनि लाइभआव बाहागो लानानै जोबोरैनो मोजां मोनदों उननि समाव बेबायदि बाहागो लाबाय था माइनाव नार्जारि जोबोर गोजोननाय थाबाय आदा इसोरा नोंनि मिनिस्ट्रिखौ अराय हेफाजाब होलांथोंसै थेंक इउ स' माच नयमी मुसाहारि आं हिन्दुसो आदा जेबो नङा मोजां ना अब्लाबो इसोरनियाव फोथायनाय थायोब्ला खामानि मावो होनना बुंदोंना जों इसोरखौ सिनायनो हानांगौ आसलते हिन्दु ख्रिस्टाननि खोथा गैयाना जोंखौदि सासे सोरजिग्रा दङ इसोर जों बेखौ मिथिनो हानांगौ आरो मिथिनो रोंनांगौ आरो नोंदि मिथिदों बा नों मिथिनो इच्छा खालामदों बेयो बिराद मोजां बाथ्रा आरोना मानोना मानसिखौ सोरजिगिरि सासे थायो नङा होमबा मा होननानै बुंगोन बेखौहाय जोङो गैयिनिफ्राय सोरजिग्राखौ जों क्रिएटर होनांगोन ना सोरजिग्रा आरोना नाथाय जायफ्रानाखि थाखानानै सोरबाया जुदि थाखानायखौ दिहुनदोंब्ला बेखौहाय सोरजिगिरि होननाय नङा आरोना मानोना इसोरा सोरजिगिरिसो आरोना गैयिनिफ्रायसो बियो सोरजियो आरो बिफां लाइफांखौ बै समाव जागायजेननायावहाय ना गावनि खुगानि रावजोंनो बियो सोरजिदों मानसिखौ बियो बयनिख्रुइ साबसिन हिसाबै गावनि आखाइजों दादों आरो अननानै बेनिखायनो जों इसोरखौ सिनायनो रोंनांगौ जों मिथिनो रोंनांगौ आरोना बेयो मोजां बाथ्रा थारैनो नयमी बिनानावनिसिम गोजोननाय थाबाय बाहागो लानायनि थाखाय बिक्रम बसु ब्रादार मेथाइ खोनासंनो लुबैदोंमोन मेथाइखौथ' दा हानाय नंला नेक्स्ट प्रग्रामाव मेथाइखौ खोनासंहोगोन आं रेडि नङा बेखौ खावलायनाय थाबाय एक घन्टानि बारबायना अब्ला जों दोननोसै लाइभखौ दे अब्ला जोबनायावहाय आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय साफ्रोमबो नोंथांमोन नायगिरिफोरनिसिम फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव अननाय
सिबिनाय आरो लोगोसे खुलुमनायखौ हरफिनबावनानै आंनि दिनैनि बे गुसुं इसोरनि बाथ्राजों लोगोसे आर'जनि खावलायनाय हाबाफारिखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। इसोरा जों साफ्रोमखौबो मोजाङै दैदेनथोंसै। थेंक इउ स' माच। गुड नाइट। बाय बाय।